मा इन्टारेस्ट मोनफागासिनोसो जेनेबा आंजों खनसे वार्निं होनाय जाखाबाय मिथिबाय लोगोबा खिन्थु बुसिनाय जागोन रावखौबो सिनाया दे बाबु जोंबाथाय खनसे होनखादा जाबाय आं नोंखौ मिथिबाय नोंखौ आं नायना लाखाबाय माबायदि मैथा जेंगाव बे खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो आंनि चेनेलाव फिन खेब बरायनायखौ जासिहरबाय लोगोफोर माने नोंथांमोनाथ' इन्टारटेनमेन्ट वार्ल्ड होनबानो नायनो बाबाय बेबायदि मोनखाबाय आं नोंथांनाव ससियेल मिडियाफोराव गासैबो एंगारगासिनो बिदि इउटुब फेसबुक इन्टारटेनमेन्ट वार्ल्डआ राहरदोखि आरो ना सहायनायाव नेक्स्ट टपिकआ जादों माने लोगोफोर जोबोद दुखुनांथाव मानोना अरुणाचलनि सासे लाइमोन सिख्ला 13 एबा 14 इयार्ससो जागोन बिथाङा क्लास 8 बा 9 फरायदों आंबो मिथियाखै जोबोद दुखुनांथाव आरो ना माने सासे मुस्लिमा अरुणाचलनि सिख्लाखौ माने थगायनानै कम्पानियाव लांगोन होननानै माने बुथारनो लांना फैदो आरो ना माने लाना फैदो ओमफ्राय सानै पुलिसा ट्रेनाव माबायदि हमना मोनखो बेखौ माने 13-14 इयार्सआवथ' आजिखालि ट्रेनफोराव आइडि प्रुफ नागिरनाय जायो एसे उन्दै गथ' नुबानो उन्दै गथ'ल' नङा माने गोदोरबाबो आजिखालि आइडि प्रुफखौ नागिरखायो मालाबा बेयावनो हमजादोखि आरो ना माने पुलिसदो थ' जों जोबोद गोजोनदों मानोना पुलिसा हमना मोनबाय बेखौ नङाबा गोजानफोराव लांनानै बुथारबायगौमोन एबा माबा माबि फानलाबायगौमोन बिदिनो आरो ना ससियेल मिडियाफोरावथ' नुखाबाय थायो आजिखालि थ' बियो बर' नङा आरो ना सिख्लाया अरुणाचलनि सासे सिख्ला 13 इयार्सनि थ' बेनिखायनो जों बुंदों लोगोफोर माने बर' सिख्लाफोराबो एसे मोजाङै था आरो ना माने मुस्लिमफोराथ' लांखारबाय थानायखौ खोनाखायो बर' सिख्लाफोरखौसो मा मोननोथाय बिसोरो आरो हिन्दु सिख्लाफोरखौ बिदिनो लांखारबाय थायो आरो ना ओमफ्राय जोबोद बुदो आरो ना बेखौ जायबा लांखारनाया अरुणाचलनि सिख्लाखौ ट्रेनाव लांखारनाया जोबोद बुदो आरो ना आसामिस मानसिफोरा हमदो दै बेनिखायनो बिराद थेंक इउ माबाफोरा पुलिसफोरनो गथायहरबाय बिथांखौ सानैखौ माने सिख्लाखौ ओरैबायदि थगायना लाबोदों नोयो कम्पानियाव लांगोन नोंनो 20,000सो दरमा होगोन होननानै ओमफ्राय सिख्लायाबो मिथियाखैनो ओमफ्राय खुला खुलि बिखौ बुया ओमफ्राय खुला खुलि खिथाजोबना लानो गोनां जादों बे जायबा लांखारनाय मुस्लिमा मानोना मा होनना बुंदों मिथियोना आं बेखौ सासे लोगोआ बिहरदोंमोन आंनो फैसा होगोन बेखौ लांनानै बुथारोमोननो माबायोमोननो होनना बुंदों आरो ना नुबायना हमना मोननायखायसो जुदि हमना मोनामोनबा बे सिख्लाखौ रावबो नुनाय नंलाखिमोन आरो ना माने थ' बेनिखायनो बुङो लोगोफोर सिस्टारमोन सोरबा नों सिनाखि नङाबा नोंखौ आब'बा आगै होननानै जुदि नों सोरखौबा सिनायाबा नोंखौ गोदै बुंबाबो आब'बा आगै बुंबाबो नों रावखौबो फोथायनाङाखि आरो ना नों सिनायबासो थां आरो सिनायाबा मालाबाबो नोंखौ मालाबा ओइ सकफोरावनो थांनि माबायावनो थांनि लिंक होनना बुंबाबो आजिखालि जुगाव फोथायनो हाया होननाय बायदियानो जादों आरो ना थ' बिदिनो आरो ना लोगोफोर सिस्टारमोन नोंथांमोना एसे निउस नायग्रा खालामनांगौ माने निउसफोरखौ एसे नायग्रा खालाम होमबानिया बुजिजोबगोन आरो ना थ' माबायदि थगायना लाङो मुस्लिमफोरा हिन्दु सिख्लाफोरखौ दानि मानसिफोरा एन'खा बायदि डेन्जार आरो ना माने नोंखौ माबायदि थगायना लांगोन नों बिनि भइसआवनो फाग्लि जागोन आरो ना माने फाग्ला जागोन एन'खा बायदि गोदै बुंगोन नोंखौ खिन्थु नों इनि गेजेरावनो गावनि माइन्डआव साननानै खामानिखौ मावनांगोनखि आरो ना माने थ' आंथ' बेखौ सिनाया ना आंनि बे ब्रादार जायो ना आंनि बे माबा उमुक तुमुक जायो आं थांनाया हामगोन ना हामा बेफोर बाथ्राखौ सानग्रोनांगोन आरो ना नोंखौ माबा मुबाफोर लिहरबा आरो ना कम्पानिफोराव नोंनो एसेखिनि दरमा होगोन माबा होगोन होननानै नोंखौ गोदै बुंगोन बियो खिन्थु नों बेनि गेजेरावनो बिनिसाय नोङो सेल जानो रोंनांगोन माने बिनि फिसाय बोद्दिया नों जानो रोंनांगोन अब्लासो नोंनि जिउखौ रैखा खालामनो हागोनखि आरो ना थ' आंनि बुंनाय माबाफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना निमाहा खालामना हो आं रावखौबो जे माबा हेड बायदि बुङाखै मानसिखौ माने बुरखायसो लाङो ओरैनो जानला मोनला लांनाया बिसोरबो बिनि थाखायनो आं बुङो बर' सिस्टारफोरखौ थ' एसे सेभ खालाम लोगोफोर नोंथांमोना सोरनिबा गोदै रावाव दा फासि आरो ना दा जेरै अरुणाचलनि गार्ल 13 इयार्सनि लाइमोन गथ'खौ ट्रेनाव लांनानै माने गोजान जायगायाव लांना बुथारसिगौमोन आरो ना हमना मोनबाय साला मोजाङानो जादों बेखौ सोंलाय फिनलाय खालामला आजिखालिथ' आरो ट्रेनफोराव गथ' फिसाफोरा थांनो हाखाया मानोना आइडि प्रुफ नागिरनाय जायो गावनि इयार्सफोरखौ बेयावनो मिथिनाय जायो थ' बेयावनो सोङो आरो ना पुलिसा नों जुदि इयार्सआ फिसा नों बे गथ'खौ मौ लांनायदो एबा नों मौ थांनायदो होननानै थिग बेबायदिनो आरो ना लोगोफोर थ' बिराद मोजां जादों हमना मोनबाय पुलिसा थ' दिनैनि भिडिअ बेखिनिसै लोगोफोर थ' सोरबा चेनेलाव गोदान मावनानै साबसक्राइब खालामना होदो थेंक इउ